UN एकाडेमिनि फोरोंगिरिफोरनि मोनसे मिट आरो गुबै थांखिया जाहैबाय मा जोंनि डेभेलपमेन्टआ मा बेखौ मिथिनांगौ। थांनाय मेट्रिक परिखानि आनजादनि रिजाल्ट ओंखारबाय, हायार सेकेन्डारि ओंखारबाय, जों बिनि सायाव मोनसे आपडेट लादों आरो प्लास माने जोङो दा NEP जिसे निउ एडुकेशन पलिसि भारताव फैगासिनो दं, बे निउ एडुकेशन पलिसिजों गावखौनो गाव खाब जाहोनानै फोरोंगिरिफ्रा गावखौ बोरै प्रिपेयार जानांगौ। खारन मडार्न इन्डियायाव थांनानै थानांगौबा आरो गासै बिथिङाव जुदि साक्सेसफुल जानांगौबा जोंनि फरायसाफोरा मोनसेल' बिथिङाव जों गोसो होनानै जानाय नङा। जोंनि केरियारा जेब्लायबो मोनसे लाइनावल' नङा। जों माबा डाक्टार जागोन, इन्जिनियार जागोन बे नङा। भेरिफाइड जानांगौ आरो डाइभार्सिफाइड जानांगौ आरो जों गोबां बिथिङाव खामानि मावनानै थांनानै थानांगौ जायो। दा NEPआ बेफोर चेन्जखौ लाबोगासिनो दं, स्ट्राक्चारेल चेन्ज, एकाडेमिक चेन्ज, कारिकुलाम चेन्ज। बे बिथिङाव मोनसे सांग्रांथि लाबोनांगौ आरो फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होनांगौनि थाखाय दिनै बाहाय ट्रेनिं प्रग्रामखौ खालामदोंमोन। बेजों लोगोसेयैनो UN एकाडेमिनि गोबां फरायसाफ्रा दिनैहाय सेलेक्सन खालामनाय जायो जायफ्रानाखि विकेस्टसिन, लोरबांसिन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि आंखाल, बिथांमोननो जों मदद होनो नाजायो बोसोरे बोसोरे। देग्लाय प्राय 9 गं स्कुलनो होनाय जादों, 1 लाख करि। बे हाबाफारिखौ लानानैनो आं दिनै फैदों आरो बिनि UN एकाडेमिया थांनाय मेट्रिकआव गोबां मोजां रिजाल्ट खालामदोंमोन आरो 88% हाइस्ट माने मार्क दासिमाव जागासिनो दं होननानै आं मिथिदों। खिन्थु UN एकाडेमिखौ बेखायनो आं बुंदों जे फार्स्ट डिभिजन जादों, पास जानायनि रेटआबो रेसिय'आबो गोबां जादों, नाथाय पार्सेन्टेज वाइसआव स्टुडेन्टसफोरनि पार्सेन्टेज लाखिनाया बेखौ गोबां जौगाबावनांगौनि गोनांथि दङ। दा गोबां बिथिङाव बर' रावनि बर' माध्यमनि शिक्षा बा सोलोंथाइखौ जौगाहोनांगौनि थाखायनो जों खामानि मावो। जोङो थांनाय 4 जुलाइनिफ्राय दिनै 6 जुलाइसिम बिदिनो UN एकाडेमियाव गासै UN एकाडेमि फोलेरनि फोरोंगिरिखौ लानानै नैथि फोरोंगिरि जथुम जोङो लेंदों। बे सानथामनि हाबाफारियाव जोङो UN एकाडेमिखौ जोङो सामलायलांनायाव, इडुकेसनखौ जोङो डेभेलप खालामनायाव, कारिकुलामफोरखौ लांनायाव, लोगोसे टिचारफोरा जोङो माबायदि गोसोआव माइन्ड लानानै थांनांगौ, जोङो आवगायलांनांगोन, समाजाव जोङो शिक्षाजों लोगोसे सासे गुन गोनां नोगोरारि जों जालांनो हागोन। बेफोरनि खारज'खुसि खालामनानै हाबाफारि लानानै प्रग्राम लानानै जों खुंलांबाय थादों। आरो बेजों लोगोसे जों दिनै बेवहाय मोनसे सिरियास बाथ्रा सावरायदों जे 2022निफ्राय जे निउ एडुकेसन पलिसि आसामाव बाहायनो थांगासिनो दं स्कुलफोराव। दा बे पलिसिया माबायदि फैगोन, माबायदि जानो नागिरदों, मा हाबाफारि लादों, दा बेखौ जों सिरियासलि टिचारफोरनो फोरमायदों आरो जों बेनि थाखाय साखाफारा जानांगौ। बेखौ फैयोब्ला जोङो माबायदि जालांनांगोन। आरो बेजों लोगोसे जोङो बेवहाय गुबुन गुबुन आयदाफोर लादों। बेफोर जाहैबाय रिसर्स पार्सन जों बेवहाय हांख्राय हरदों। माखासे शिक्षायाव एक्सपार्टफोर, जेन'बा उलुबारि हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल, कलेजनि प्रफेसारफोर आरो बेबायदिनो जोङो माखासे एक्सपार्ट लाबोबावदों बिथांमोननिफ्राय जे इडुकेसननि जे माखासे कनसेप्ट फिल'सफि, टिचारनि कनसेप्ट फिल'सफि बेफोरखौ जोङो होदों। आरो जोंनि टिचारफ्राबो गावसोरबो शेयार खालामदों, एक्सेप्ट खालामलायदों। जोंनि प्रग्रामा बेफोरबायदिमोन। आरो बिनिफ्राय जोङो मोनाबिलि समाव मोनसे प्रग्राम लादोंमोन, बेखौ जोङो मोनाबिलि आड्डा होनना बुङो। बे मोनाबिलि आड्डायाव जोंनि टिचारफ्रा क्लासरुमनि सिंनि अनगायै जे मा एक्सट्रा कारिकुलाम बा एक्सट्रा एक्टिभिटिस दङ बेफोरखौ जोङो शेयार खालामलायनो, मोसानाय मुसुरनाय, दामनाय देनाय, सल' खोन्थानाय, सल'बाथा खोन्थानाय, बिदिनो सिफुं दामनाय, सेरजा दामनाय, सोर रोंगौ आरो बे रोंनाय गुनफोरखौ जोङो गथ'फोरनो, फरायसाफोरखौ माबायदि फोरोंनाय जायो बा बेफोरखौ जों फोरोंलांनाया समाव जोङो माबायदि जानांगौ, जोंनि टिचारफ्रा बेसेबां टेलेन्ट जानांगौ आरो बेफोरखौ देखायलायनाय, फोरोंलायनाय बेबायदि हाबाफारि बेवहाय जोङो लायो मोनाबिलिनि आड्डासिमाव। नुनो मोनदों बेवहाय गासै UN एकाडेमिनि बेवहाय बाहागो लानो हायाखै। दैज्लांनि समखाय गायनाय फुनाय जानाय आरो माखासे इनफरमेसना गेप जानायाव फैनो हायाखै। अब्लाबो बेवहाय जों नुदों 160नि बारा फोरोंगिरिफ्रा बाहागो लादों।